माइ एवनाय बियो अमालै हे अमा ना खम गोथाव जागोन बियो अमा थावख्रि आमफ्राय माइ एवनाय हे बिराद बरिया जाबायथ' जाथावथावनो एवग्रा बयलारखासो ओरैहायलाय ना एवनायखौ नायला आरो बेहाय मा एवदोंब्रा ना एवदों ना एवदोंना मा ना बिलाय बांगोना गोथाव जाथारलै दिनै जोंनि बे जाबाय गोथार सान एबा हेपि निउ इयार फोरबोखौ बरायनाय उसिलायै दिनै जोंनि हाब्रुबारि प्राइमारि लेगेसि बिसिडिसि जयै लोगो नांनानै जोङो दिनै बे लङा सारानि फैलाव फोथाराव दैसा जिङाव जयैनो जोङो पिकनिकनि आयोजन खालामदों बे पिकनिक हान्जायाव नुजाफैनो हानाय जोंनि प्राइमारि ओनसोल लोगोसे बिसिडिसिनि आन्दाराव सिङाव